दं मा फोरमायखो आबुङै मिथिला बे बिथांखिनि गेजेरजों बावखुंग्रि बिटिसिबिआ साबेसे आइजो मुलाम्फा राङारि चेकखौ गथायनाय जाखो? जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे काउन्सिलाव बिटिआरआव सरकार सोलिबाय थादों बे सरकारनि गेजेरजों जे जोंनि काउन्सिलनिनो मोनसे गावनि निजा जे आसनि बा बिथांखि अनसाय बिथांखि बे प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनैहाय बिटिआर सरकारनिफ्राय नैथि खोलोबनि जों अनसाय बिथांखिखौ राननो जों खाबु मोनदों। दिनैहाय नैथि खोलोबनि जे अनसाय बिथांखि जोङो 10 नं बावखुंग्रि समस्तियाव जेबायदि जोंनो टारगेट हिसाबै जोंनो बेखौ हरदों जों दिनै बेखौ रानदों गासै 243नि गेजेराव एसटि हिसाबै 200 आरो जोङो ओबिसि हिसाबै जोङो 43 जोङो बे चेकखौ जोङो मोननो हादों आरो गासै 243 जायफोर गोरिब थाखोनि जायफोर जोंनि न'खर बा आइजो फालांगि बा लेबार मावनानै जाग्रा जाय बिथांमोना गोबां खस्थ'यै न'खर जिउ खुंनांगौ बिथांमोनखौ जोङो बासि दिनैहाय जोंनि बे 5,000नि जे अनसाय बिथांखिनि जे अनुदान जे रां जों बेखौ होनो मोननानै खोब जोङो गोजोननाय मोनदों आरो बेखौ जोङो होनो मोननानै जोंनि बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि मानआं प्रमद बर' सारखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावदों मानोना बिथाङा बिटिआरखौ जौगाखां खालामनो थाखाय बेबायदि निजा बबिया बा निजा हिसाबै गोबां बेहाय गावनि आसनि बानायनानै बे बिटिआर ओनसोलखौ जौगाखां खालामनो नागिरदों आरो जोंनि रायजो राजाफोरखौ गरिब गुन्द्राफोरखौ रांखान्थि भाबे फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखां खालामनो थाखाय माखासे गोबां बेबायदिनो बिथांखि लादों जेरैहाय जोङो अनसाय बिथांखि बायदियैनो जोङो गियान सोरां बिथांखि जायफोर गोरिब फरायसाफोर बिथांमोनहा फरायनायाव रांखान्थियारि हेफाजाबनि थाखाय जोङो गियान सोरां बिथांखिखौबो जोङो रानखांबाय जोङो नैथि खोलोबनि रानखांबाय बिदिनो गोबां रग निर्मुल जायफोर बेरामि जानानै गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों फैसा गैया थाखा गैया सिकित्सा खालामनो हाया जों बिथांमोननोबो बे रग निर्मुलनि गेजेरजों बिटिआर सरकारनि गेजेरजों जोङो बिथांमोनाबो जों अनसुंथाइ होनो मोनदों जोङो बेबायदिनो जोङो बिटिआर सरकारनि जे माखासे फ्लेगशिप मिशननि गेजेरजों माखासे बिथांखिफोर बे हिसाबै जोङो जे बिटिसिनिफ्राय जेबायदि टारगेट हिसाबै जोङो मोनबाय थादों आरो जोङो खामानिखौ मावबाय थादों आरो जोङो बेबायदि आसनिनि गेजेरजों जोङो कन्टिनिउ खालामबाय थायोब्ला जोंनि बिटिआरआ जौगागोन आरो जोंनि बावखुंग्रियाबो जौगागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। बहुत ভাল লাগিছে কি কাম কৰিছিল আপুনি বাইদেউ? আমি এনে খেতি কৰি খাওঁ আমি আলু খেতিবিলাক কৰোঁ এইটোৱে আৰু আপুনি চৰকাৰী আঁচনি কি সমূহ পাই আছে এতিয়া বাইদেউ? চৰকাৰী আঁচনিবিলাক মই পোৱা নাই এইটোৱে প্ৰথম পাইছোঁ। ভাল লাগিছিল আজি? ভাল লাগিছে। বিটিআৰ চৰকাৰক কি ক'ব বাইদেউ যিহেতু আজি আপোনাৰ কাৰণে অলপ হ'লেও পইচা চেক প্ৰদান দিছে? বিটিআৰ চৰকাৰক আমি ভাল বুলি কওঁ। বৰ্তমানৰ চৰকাৰ ভাল কাম কৰি আছে গৰীব দুখীয়াৰ কাৰণে কাম কৰি আছে গৰীব দুখীয়াৰ কাৰণে বহুত ভাল এইটো এই কামটো। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन।